दालाय मानो दैया अभारफ्ल' जाजोबखो नै ओरैबायदि बोहैबाय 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 फुरा अभारफ्ल' नै बुंलांजोब्बाय आङो मैयाबो दिन्थिखादोंमोन मैयानि भिडिअ'आवहाय बेबायदिनो ओरैबायदि दैया बोहैगासिनो दङ। बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलावहाय बयखौबो जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअ'खौ नायलांदोलाय एसे सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों आरो जोङो सावरायबाय थाखानाय थ' बयबो जोङो मिथिखानाय आपडेट्स थ' बेखौनो आङो आरोबाव फिन खेबसे चेनेलाव लानानै फैफिनबावनाय जाबाय। थ' इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांदो एसे आङो दा फोथाराव दंफैयो मैयाहायबो एसे फोथारनि भिडिअ' आङो दिन्थिनानै होखादोंमोन। माने दैया दिनै ओरैबायदि अभारफ्ल' जाबाय अखाबो हाबाय हरावहाय थ' फुरा माने बोहैलांजोब्बाय आरो साजोंना ओरैनोबा हले माने दैखौ मोना थ' दै नांगौबाबो दा हाबाय नालाय बारा जालायबाय आरो अखाया गोलैलायबाय नालाय दा जेन हक जोङो दिनैनि मेन टपिकआव हाबैदिनि दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय जोंहा बेनो जिथुनाखि जोङो सावरायबोबाय थादोंमोन अरुण'दय आरो बे अरुण'दय आपडेट्सनि सायावनो जोङो गोबां भिडिअ बेबायदिनो भिडिअआवहाय जोङो सावरायबोबाय। दा जोङो नुनो मोन्दों माखासे भिडिअ क्लिप्स ओंखारबोनाय नोंमारगौ बे जाथाया आरो जोङो नङा होननानैबो जोङो बुंनो हानाय नङा खारन जोङो नुनो मोनखादों आरो जोङो मिथिनो मोन्दों बयबो थ' गामि गामियावहाय साबेसेनाव हाबदों साबेसेनाव हाबाखै रांफोरा जोङो बयबो मिथिनो मोनखायो आजिखालि लोगो लोगो आउट जाखायो आरो बियो दावराव जाखायोना स्प्राइट जाजोबखायो मिथिखायो बयबो दा सोर सोर मोन्दों सोर सोर मोनाखै दा गोबांफ्रानो मोनमाराखै आरो मोनबाय थानायफोराबो मोनाखै खायफाया आरो सोरनाबा गोदानै होनायफ्राबो बांसिनानो बेबायदिया जाखायाखै आरोना बे 9 रोजाखौ मोनाखै। दा जोङो धरना होनाय नुनो मोन्दों गामियाव अबेबा सानै अबेबा सासे बेबायदिल' ना थ' नोंगौ दिनै सरकाराबो होजोबनो हाया एथबां मायाव होनो हानो धेमालि नङा दा सहस नङा आरो मामाया बुंलांखादों जायफ्रा मोनाखै बेबायदिनो 10% दंबावो थ' बिसोरबो मोननो थांगासिनो दङ ना आरो माने बेबायदिनो 10%सो बाखि थानायाबो मोनगोन होननानै जोङोहाय मिथिनो मोन्दों आरोना थ' जोङो बिदिब्ला नेनानै थानि निस्सय मोनगोन आरो उननि समाव बेबायदिनो जोङो आपडेट्सफोर फैनायखौ जोङो मोननो हागोन। दा बिदिब्ला जोङो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाहैबाय जिथुनाखि दा आपडेट्स ओंखारबोदोंबा जोङो निउसफोर जोङो फोसावनाय नुनो मोन्दों थ' बेवहाय बेबायदिनो सोरबाया माने गोबांथार बेबायदि माने गाबगु खुगु जालायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरोना थ' आङो बे भिडिअ क्लिप्सखौ एसे होनानै होगोन निस्सय सरकारा होनांगौ आरो होगोन आसा खालामदों थ' मोनगोन बयबो नाथाय माथो बुंनो दा गासैखौबोथ' आरो खेबसेयावनो बेबायदि सरकाराबो होजोबनो हाया नङा होमबा थ' आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होनि आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन दुखुनांथाव माथो बुंबावनो आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय। हम लोग का पुराना था लेकिन आज हम लोग दिसंबर मास से नहीं मिल रहा है पैसा हम लोग का 9,000 रुपया भी घुसा नहीं है अकाउंट में। क्यों ऐसे हो रहा है क्यों कर रहा है ऐसे हम लोग को बोला गया था मतलब तुम लोग मेंबर को पास दो कागज मेंबर को दिया लेकिन हम लोग का नहीं हुआ और चेयरमैन का पास दिया था सब बोला चेयरमैन को दिया तो नहीं हुआ और एक आदमी घर का बगल का तो बोला हम किसी को कुछ नहीं देगा तुम लोग पैसा लेके आओ फिर जब जमा कर दिया लेकिन हम लोग का नहीं हुआ वो लोग का हो गया। देखिए हम लोग इसलिए आया आज हम लोग को सोल्यूशन चाहिए পাওয়া যায় না মই একটু কোনো হেল্প পাওয়া নাই এই করোনাতে টাকা দিয়া মই অলপ ওষুধ টষুধ করে খাওয়াং রক্ত দেন মাঝে মাঝে এটুর জন্য মই রক্ত দেন মাঝে মাঝে ল'ৰা ছোৱালী সৰু সৰু আছে ছাৰে আমাক মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছিল নহয় অৰুণোদয় দিম আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালীৰ হেৰিৰ কাৰণে সেইটোৰ কাৰণে আমাক অৰুণোদয় লাগে আমাৰ মহিলাগিলা কাম কৰে যাই মানে পাবা নালগে খাই পাইছে আৰু যাই পাবা নালগে খাই পা নাই সেইটোৰ কাৰণে আমাক অৰুণোদয় লাগে ছাৰক বাৰে বাৰে আমি হেৰি কৰি আছো হিমন্ত ছাৰক আমাক অৰুণোদয় লাগে যদি আমাক অৰুণোদয় নিদিয়ে আমি ভোট নিদিওঁ আমি ভোট বিসৰ্জন দিম কিন্তু কাৰণ আমি বহুত কষ্ট কৰি আছো।